এখানে মজুরি 350 টাকা মাখাই নেই চলি जों दिनै आसक सातुं कप्राब मावो हेजामारा ब्लकनि भिडिअ थानाय डेपुटेशन लिरना थांबाय दङ कारण कायसेनो जोंनि जे प्रकृत बेनिफिशियारि रक जोंनि ब्लकनि आन्डाराव যারা नांगुबै दङ सरकारि सुबिदा बरक मायांगै दंखा যারা कायसे राजनैतिक बदलनि नेतारकनि आत्मीय स्वजन सिमानि दंखा फियाबा प्रकृत जे बरक नाङै दङ बरक सिलेक्ट खायजाया फियाबा जों प्रकृत बरक जे जोंनि गरिब अंशनि बरक रक गरिब अंशनि बरक रक अ बेनिफिट मानथुं मारिनाय हिनिनो जों दिनै हेजामारा ब्लकनि डेपुटेशन लिरलाय दङ जोंनि सिमना ब्लक कमिटि YTF TWR जों Tipra Motha जत दिनै थानसाखै जोंनि ब्लक डेपुटेशन नुगै मानखाना आसुक सातुं जों आसुक बरक गोबां ब्लक डेपुटेशन लिरना थाङै दङ नाहार मुं कायसेनो जोंनि प्रकृत যারা বিধবা ভাতা যারা ओल्ड एज भाता जत बार्धक्य भाता जत गाहामखाय सायजागै जे बरक माननो नांगौ बरक मानथुं हिनिनो जों दिनै हेजामारानि भिडिअ डेपुटेशन लिरनानै थाङै दङ थानाय साल रिफानो दिनैनि अमाहायके रिजाया कारण जों दिनै रिमानि परेबो जोंनि कखनायखाय जों हेजामारा ब्लकनो पुरा तालारि रुइनाय सार आमचायाव तो हेजामारा ब्लक आमचायाव तो गोबां कक जों Tipra Motha खालायनाय तापसरन गोबां खान नुगै मानो फेयाबा तामनि बागै बरकखै Tipra Motha साबो खालाय BJP साबो खालाय आब्रना बरक सिरि सिरि ब्लक भिडिअ खाय साबो ब्लक चेयारमेन खाय साबो आबन बागैनो ताबो गुलमाल नाङै दङ नायदि जों Tipra Motha सिमना कन्स्टिट्युएन्सि जों 22,000 नि ऊपर बरक रक लुकरक जों बुद्रिखा बुइबोसो बुदमाखा CPM 5,000 BJP 5,000 ओंखाय दिनै तामनि बागै अ जागा डिप्राइभिं नाबा जत लुकरक मानथाङाबो जों नायो BJP ता मानथां CPM ता मानथाङाबो जों साया जों सानानि मुसुमानखाय जे बरक नाङै सुबै दङ बिनि नुखुंनो मानग्रा थौ आमनो जों नायो सर दिनै ब्लक डेपुटेशन लिरमानि यागल बरक गसि देना हारनो अबश्य नायगना सिनि प्रतिनिधि 8 जना तो बिसिंग हाबनाय बरक तामो भिडिअ आसास्रि आबो जों नायनाय दा दिनै डेपुटेशन ओंखाय सिनि अरो हेजामारा ब्लक कारण कि जों नुबै दङ थानाय सालरग सिनि अरो जे ब्लक मामुनि अ ब्लकनि बिसिङाव जे नांकुंनाय बरक जे नांकुंनाय लुकुरक सिन Tiprasa लुकुरक कुनु सिलेक्टनि बेनिफिशियल लिस्ट बुंकरै जे रुलिंग पार्टीनि जे नेता रक बा लिडार रक बुंतिमां जत किछु बेनिफिशियल लिस्ट बा जेकुन मानथासके बाता साता हनै जत किछु कगु बा जेकुन सामुंग जों जे सिनि MLA थमनि आमसाइनि बिनि कख नाजागिया बा जे नांकुंनाय बरक न रोना मुसुंमानि जे बातास बा जेकुन बेनिफिशियारि मानि रक उमरो मान्या ओंगा थाने सालबो जों हायकेनो डेपुटेशन कटरखे रेखा ताव तिनिबो हायकेनो रै दङ एबं तिनिबो कख नायके जों बुसकां सालखाय ब्लक ताला रुसिनाय ओंगामो तिनिबो जों कटरखाय प्रोटेस्ट खाय दङ एबं आगामी दिन खायनाय होपफुली सिनि अ डेपुटेशन बिसिंबि बरक सिनि कख नातों